Talimar sobe. Subsidy खावलायाव नाय थाबाय Talimar sobe. साबसिन गेलेगिरि बिथांखौ साबायखर बावनाय थाबाय लोगोसे आसा खालामदों इयुनाव गावखौ मोजां गेलेगिरि महरै गायसनना लानो हायो बेखौ जोङो मिजिंथिदों ओके ओके बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थामथि बड'लेण्ड मुंख्लं जि ट्रफि फुटबल टुर्नामेन्ट 2023 आरो बिनि जोबथा एबा फाइनाल गेम दसे समनि उनाव बे मेहेरगोनां आरो मुंख्लंफोरनि मुङै खुंनाय जोंनिनो बेखेव बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय नेशनेल एन्थेम खननाय बे हाबाफारिखौ जोङो जागायसिगोन बेखायनो बयखौबो गेलेनायखौ फुटबल गेलेनायखौ मोजां रायजो राजा नोंथांमोनखौ गसंनो थाखाय खावलायहरबाय ফুটবল প্রেমী সকলো রাইজক অলপ সময় পাৰচৰাই উৰণ এই পাৰচৰাই উৰণ কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ পোনপ্ৰথমে আমাৰ 39 নং 5 নং চেৰফং এমচিএলএ সন্মানীয় দীপক মোৰ এখেতৰ লগত সন্মানীয় অতিথিসকল সকলোকে পাৰচৰাই উৰণ কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ সকলো ছাৰলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে সার্ভিসিং গেলে পজ করে দিন আসলে আইলে আছে আর কি হবে गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय आरो सिबिनाय बावहरना बराय बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों नमस्कार खुलुमबाय बेयाव बाहागो लानो हादों आरो बे टुर्नामेन्टनि चेयारमेन नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आंनिफ्राय आदा गोजौ गिदिर जौस्रां गेद्रां आदा जागिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय दिनै बेलेन बायदि नोंलाय लांथारबाय आदा सान दिनै बेलेन बायदि नोंलाय लांथारबाय সন্মানীয় নারায়ণ সিং টেবুলে অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আজিৰ ৰানাৰ্ছ আপ টিমলৈও অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপোনালোকে খুব সুন্দৰকৈ প্ৰদৰ্শন কৰি দেখুৱাইছে
গতিকে ভৱিষ্যতে আপোনালোকে নিজকে এজন চিফুং এফচি ভৱিষ্যতৰ উজ্জ্বল কামনা কৰিছোঁ ধন্যবাদ ताली मार सबे साबसिन गेलेगिरि बिथांखौ साबायखर बावनाय थाबाय लोगोसे आसा खालामदों इयुनाव गावखौ मोजां गेलेगिरि महरै गायसनना लानो हायो बेखौ जोङो मिजिंथिदों ओके ओके কৰিছোঁ লগতে এখেতক এখন আদৰণি জনাম ছাৰলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই এই সাৰনিसिम साबायखर बावनाय थाबाय नैबे समाव Swami,